What's up lovely people guys, नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसे आरोबाव बराय हरफिनबावनाय जाबाय। So guys, नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा फटाफटनो साबस्क्राइब खालायना लादो, लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालायदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक एन्ड शेयार खालामनो दाबाव। So guys, बिदिबा दिनैनि भिडिअखौ जागायजेननोसै। So नोंथांमोना जुदि दासिमबो सोरबा नायनो रोङाखैब्ला सिगांनि जानाखि भिडिअफोर आपल'ड खालायनाय दं बेखौ फारि फारि नायबानो जाबाय। बारा बुरजा गैखाया, 6-7थाल' भिडिअ, only 3 मिनिट 4 मिनिट बिदिल' भिडिअखा आरोना, दसेनो जोबो। बेखौ नायनानै चेक खालायब्लानो जाबाय नायनो रोङैफोरा। ओमफ्राय दिनैनि भिडिअनि पासवार्डखौबो नोंथांमोना गोसो होना मोजाङै नायब्लानो जाबाय भिडिअ स्क्रिनावहाय। मानो होनब्ला गोबां मानसियानो आन्दायो आरोना पासवार्डखौ। ओमफ्राय सोरबा आरोबाव बुंबावो आरोना टेलिग्रामावबो जइन जानो रोङा होननानै। स' आं टेलिग्रामनि लिंकखौ होना होखायो, नोंथांमोना मानो टेलिग्रामाव जइन जानो रोङा। लिंकआव हाबदो, डाइरेक्ट थुदो, माबायाव चेनेलाव हाबहैखागोन आरोना। ओमफ्राय बेयाव हाबनानै नोंथांमोना जइन जाब्लानो जाबाय, जास्ट सिम्पोल। ओमफ्राय आङो जे दाख्लैनिफ्रायनो जानाखि बिथाङा भिडिअ खालामग्रा होग्राया माने दासान्दि ख्रिस्टमास जागासिनो नामा, ख्रिस्टमासनि थाखाय बिथाङा सोलाबथ'वाखैनो। बेनिखायनो आं नोंथांमोननो खोन्थाफिनबावबाय। दाखालिनो बुंदोंमोन नालाय आङो बिथाङा भिडिअखौ लाबोसिगोन होननानै। ओमफ्राय ख्रिस्टमासनि थाखाय बिथाङा बेस्थ'थ'नो लाबोथ'नो हायासै। दा दिनैहाय गोदान भिडिअ हरबाय आरोना जानाखि टेलिग्रामावहाय। पासवार्डखौ आंनावहाय मोनगोन, मोजाङै नायब्लानो जाबाय। भिडिअ स्क्रिनाव थालांनोबो हागौ दे। दिनैनि पासवार्डआ 10था जागोन आरोना। मानो होनब्ला बिथांमोना गोबाङानो आन्दायबाय थायो पासवार्डआ खयथा होनना सोंहरो। जास्ट बेनिखायनो आं खोन्थाबाय 10था होननानै। दिनैनि पासवार्डआ 10था, मोनसे कालेक्ट खालायना जमा खालायना होब्लानो जाबाय। ओमफ्राय दासिमबो नोंथांमोना जाय टेलिग्राम डाउनलड गैया, फटाफटनो डाउनलड खालायदो, इनस्टल खालामदो, ओमफ्राय चेनेलाव जइन जादो टेलिग्राम चेनेलावहाय। ओमफ्राय जेटार्सफोर होननाय एप्सखौबो नोंथांमोना प्ले स्ट'र नङाबा एप स्ट'रनिफ्राय डाउनलड खालायना लादो। मानो होनब्ला आङो बिथांखौ दाखालिनो टेलिग्रामावहाय बै एप्सनि माबाखौ लिंकखौहाय होनो थिनखादोंमोन, होनायबो दङ। नोंथांमोना बेनिफ्रायबो डाउनलड खालायनानै लानो हागोन। जास्ट नोंथाङा अनलि टेलिग्रामखौल' डाउनलड खालायदो आरो टेलिग्राम चेनेलखौल' जइन खालायना लाब्लानो जाबाय। बेयावनो गासिबो मोनजोबगोन। ओमफ्राय जास्ट नोङो भिडिअखौ नायनो थाखाय भिडिअनि जानाखि फाइल दङ बेयाव खनसे थुदो, ओमफ्राय अपेनाव थुनानै पासवार्डखौ जानाखि बे भिडिअनिफ्राय पासवार्ड मोनो, बे पासवार्डखौहाय बैयाव फिलआप खालायनानै माने अपेन खालायनानै नायब्लानो नुगोन आरोना भिडिअखौ। बिराद गोरलै। आरो नोंथांमोना सोरबा नायनो रोंनायफ्रा माने नायनायाथ' गोबाङानो नायनो हाबाय आरोना। ओमफ्राय माखासे मानसिफ्रा दासिमबो बुजियाखै। स' नोंथांमोना बिसोरखौ एसे बुजाय हरबानो जागोन आरोना। ओमफ्राय मानो होनब्ला आं हारसिङै माने हाजोबा, आंहाबो एसे बेस्थ' जायोना। सोरनिखौबा कमेन्टखौ दाबो रिप्लाइ खालामफिननो हायाखै आरोना आङो। स' दा नायगोन, ओमफ्राय हानायमानिखौ आङो रिप्लाइ खालायगोन। ओमफ्राय दाख्लैहाय जानाखि आं भिडिअ आपल'ड होगोदानाव, ओमफ्राय मोनायावबो आङो रिप्लाइ खालामो आरोना। सानफोरनियावबो आं हास्लाबा रिप्लाइ खालामनो। बेनिखायनो नोंथांमोना